এই কিৰাত মংগোলীয় বড়ো মেচ এই জাতি জনগোষ্ঠী বিলাকে বানাসুৰৰ বংশ, এইটো মই কোৱা নাই, ইতিহাসে কৈছে। গতিকে আজি আমি কি বিচাৰিছো? এই ভূমিত আমি আছিলো, আজি আছো, আৰু ভৱিষ্যতে আমি থাকিম। আমি থাকিম বুলি কোৱাটো আপোনালোকে থাকিব নালাগে বুলি কোৱা হোৱা নাই, কিন্তু আপোনালোকে আমি থাকিম বুলি ক'লে, এই ভূমি আমাৰে বুলি ক'লে কোনোবা ভাবি লয় তাৰমানে আমাৰ নহয় নেকি? ইয়াৰ সলিউশন আমাৰ তাত নাই। আমি কোনোদিনো কোৱা নাই আৰু নকওঁ এই ভূমিত কোনো নাছিল বুলি কেনে। এই ভূমিত আপোনালোকো আছিল, কিন্তু আপোনালোকে পাহৰি যাব নালাগে, যিসকলে ইয়াত জংঘল চাফা কৰি গছ গছনি কাটি মানুহ থাকিবলৈ যোগ্য কৰা হ'ল, সেই অঞ্চলত আহি আপোনালোকে আজি সভ্যতা গঢ়ি উঠিলে। আপোনালোকৰ ভাষা সংস্কৃতি জীয়াই ৰখাৰ কাৰণে আপোনালোকে সপোন ৰচিলে, বাস্তৱ ৰচিলে, সৃষ্টিৰ কাৰণে কাম কৰিবলৈ সুযোগ পালে। যিসকলে আহি পেলাই ইয়াত প্ৰথমে জংঘল চাফা কৰিলে, বাঘ ভালুকৰ লগত যুঁজিলে, সেইসকলক পাহৰি গ'লে নহ'ব, সেইসকলক পাহৰি গ'লে নহ'ব। সেইকাৰণে আমি কৈছো যে বদলীন সংগ্ৰামক লৈ পেলাই কোনোবা যদি আণ্ডাৰ এষ্টিমেট কৰিছে, কোনোবা যদি ভাবিছে যে ইহঁতক বহুত আমাৰ হাতত ক্ষমতা আছে, পুলিচ আছে, মিলিটাৰী আছে, ৰাজনৈতিক আছে, শিক্ষা দীক্ষা আমাৰ হাতত আছে, এই কছাৰী কেইটা কি কৰিব? আজিও যদি কোনোবা এনেকা মনোভাৱ লৈ আছে, মই আহ্বান কৰো আপোনালোকে মনোভাৱ সলনি কৰক। আমি কছাৰী হয় আৰু কছাৰী হৈয়ে থাকিম, কিন্তু কছাৰী হলে বুলি সি আগুৱাই যাব নোৱাৰে, সি শিক্ষা দীক্ষা ল'ব নোৱাৰে, সাংস্কৃতিকভাৱে আগুৱাই যাব নোৱাৰে, সামাজিকভাৱে আগুৱাই যাব নোৱাৰে, ৰাজনৈতিকভাৱে আগুৱাই যাব নোৱাৰে। কোনো ইতিহাসত এনেকুৱা লিখা নাই। সেইকাৰণে আমি চৰকাৰক কৈছো, 50 বছৰে বহুত সুযোগ পালে, সময় পালে, কিন্তু এই 50 বছৰত আমাৰ অধিকাৰ প্ৰদান নকৰি পেলাই, আমাক ন্যায় প্ৰদান নকৰি পেলাই বড়ো আন্দোলনটো মুখিমূৰ কৰিবৰ কাৰণে 5,000 মানুহ শ্বহীদ কৰা হ'ল, 25,000তকৈ অধিক জেলত সোমোৱা হ'ল। আমি প্ৰশ্ন কৰিছো, ইয়াৰ ন্যায় আমি কেতিয়া পাম? আমি কেছ দিব বিচৰা নাই। আজি শোণিতপুৰত ভূমি পাট্টা বিচাৰিলে আমাক কেছ দিয়ে, আমিও কেছ দিব পাৰো। ইয়াত শ্বহীদ আছে, 5,000 মানুহ শ্বহীদ হৈছে, আমিও কেছ দিব পাৰো। ভাবিছে নেকি আইনটো কাৰোবাৰ কাৰণে বনাইছে? ভাৰতৰ চাৰিসীমাৰ ভিতৰত ব্ৰহ্ম ক্ষুদ্ৰ যোনে নাথাকক কিয়, দলিত ট্ৰাইবেল যোনে নাথাকক কিয়, হিন্দু মুছলিম যোনে নাথাকক কিয়, আইনটো সকলোৰে কাৰণে সমান। কোনোবা যদি ভাবিছে আইনটো মোৰ, ইহঁতৰ নহয়, ইয়াতকে ডাঙৰ ভুল একো নহয়। আপুনি যদি কিবা কৰিছে, আপুনি মোক উনিকাই দিছে যে আপুনিও সজাগ হওক। আজি সেইকাৰণে আমি কৈছো, ইয়াত ভূমি পাট্টা বিচাৰিলে কেছ দিয়ে, পঞ্চায়তৰ অধিকাৰ বিচাৰিলে কেছ দিয়ে। যিসকলে জাতি গঠন কৰিম বুলি সংগ্ৰামত নামিছিলে, নিজৰ জাতি গঠন কৰিম বুলি, ৰক্ষা দিম বুলি সংগ্ৰাম কৰা মানুহবিলাকে অইন জাতিৰ সংগ্ৰামটো কিয় বুজি নাপায়, মোৰ প্ৰশ্ন। আৰু এইসকলে আজি শোণিতপুৰৰ পৰা বিধায়ক হৈ আছে, মন্ত্ৰী হৈ আছে, আৰু এইসকলে কৈছে বড়োবিলাকক মাটি পাট্টা দিয়া নহ'ব। আমি কেতিয়াও সহ্য নকৰো, আমি কেতিয়াও মানি নলওঁ। এই সংগ্ৰাম চলি থাকিব। এই ভূমিত আপোনাৰ যিমান অধিকাৰ আছে আমাৰো আছে। এই ভূমিত তৰুণ গগৈ, প্ৰফুল্ল মহন্ত, কোনোবা নেতাবিলাকৰ যিমান অধিকাৰ আছে আমাৰো আছে। ইয়াত কোনোবা মনমোহন সিং, নৰেন্দ্ৰ মোদীৰ ভাৰতত যিমান অধিকাৰ আছে আমাৰো সিমান আছে। সেইটো ভাৰতৰ সংবিধানে কৈছে। গতিকে আজি আমি লাজ পাইছো। LP স্কুলৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লাগে, কিতাপৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লাগে, আজি অংগনবাড়ী চেণ্টাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম কৰিব লাগে। এই শোণিতপুৰ জিলাত চৰকাৰে 28টা EGS চেণ্টাৰ দিলে বড়ো মিডিয়ামৰ কাৰণে। আজি 28টা EGS চেণ্টাৰ কেছ দি পেলাই পেণ্ডিং কৰি থলে আপোনাৰ কি লাভ হৈছে? কিবা লাভ হৈছে জানো এইটো কেছ কৰি পেলাই? বড়ো মিডিয়াম স্কুলটো হ'ব দিয়া নাই, তাৰমানে আপোনাৰ বহুত লাভ হৈছে নেকি? না আপোনাৰ ডাঙৰ ডাঙৰ কিং মানে ইয়াত ওলাইছে সেইটো কৰি পেলাই? আমিতো দেখিবলৈ পোৱা নাই। আমি দুখ পাইছো। ইফালে কয় ভূমিপুত্ৰ একেলগে থাকিম, আমি যেতিয়া মনটো ঠিক কৰো একেলগে থাকিম, তেতিয়া আমাক আৰু মনত পেলাই দিয়ে আপোনালোকেতো ইয়াৰ কাৰণে যোগ্য নহয়, আমাক পুনৰ মনত পেলাই দিয়ে।
তো সেইকাৰণে আজি বড়োসকলৰ সংগ্ৰামটো এটা ন্যায্য প্ৰাপ্য অধিকাৰৰ কাৰণে সংগ্ৰাম। এইটো আমি সৃষ্টি কৰা সংগ্ৰাম নহয়, এইটো পৰিৱেশে সৃষ্টি কৰা সংগ্ৰাম। আৰু এনেকুৱা সংগ্ৰাম অকল বড়োলেণ্ড নহয়, আজি বিদৰ্ভ ৰাজ্য বিচাৰিছে, গোৰ্খালেণ্ড বিচাৰিছে, তেলেংগানা বিচাৰিছে, ইয়াত মানে ঝাৰখণ্ড বিচাৰি আছিলে। সেই সকলোকে কৈছিলে এটা সময়ত লালু প্ৰসাদ যাদৱে। আজি হীৰা শৰণীয়া ডাঙৰীয়াই বোলে কৈ আছে মই থাকালৈকে বড়োলেণ্ড হবলৈ নিদিওঁ। কোন হীৰা শৰণীয়া এইটো? যি হীৰা শৰণীয়াই এটা সময়ত ঔপনিৱেশিক শাসন বুলি ভাৰত ৰাষ্ট্ৰৰ তলত নাথাকো বুলি সংগ্ৰাম কৰিব গ'ল। আজি সংগ্ৰামীসকলক আধা ৰাস্তাত এৰি আহি আজি ভাৰত চৰকাৰৰ স্বৰ্ণাগত হৈছে, দৰমহা খাই আছে ভাৰত চৰকাৰৰ। আৰু এইসকলে বড়োসকলক মনত কৰি দিব আহিছে আপোনালোকে এইটো ভাল কৰিছে, এইটো ভুল কৰিছে। আপুনি জীয়াই থাকিব বা নাথাকিব ইয়াৰ আমি কোনো কথা আমি চিন্তা কৰিব নোৱাৰো, কিন্তু বড়োসকল ভূমিপুত্ৰ হিচাপে ইয়াৰ ন্যায় পাবই লাগিব। এই কথাটো আমি কেতিয়াও মানে হাৰ নামানো, ইয়াৰ কাৰণে আমি কেতিয়াও পিছ নহকো। তো এইকাৰণে আজি অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰ ৰাজনীতিৰ নামত ৰাজনীতি কৰিলে নহব, ইলেকশ্যন আহিলে লম্ফ জম্ফ কৰিলে নহব। যোৱা ইলেকশ্যনৰ আগত, পাৰ্লিয়ামেণ্ট ইলেকশ্যনৰ আগত বিজেপিয়ে কৈছিলে আমি যদি ক্ষমতালৈ আহোঁ ভূমি পাট্টা দিম, আৰু 5 মাহ আছে চৰকাৰ। RP শৰ্মা ডাঙৰীয়া পাহৰি গ'ল। আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ অফিচত যাই কৈছিলে মই যদি এপছুৰ কথা নামানো, এপছুৰ লগত নাথাকো, মোৰ পাপ লাগিব। আমি পাপ দিব বিচৰা নাই, তেখেতে জীয়াই থাকক, দীৰ্ঘায়ু হওক আৰু জাতিৰ কাৰণে দেশৰ কাৰণে কাম কৰিব পাৰক। কিন্তু এই কথাটো আমাক ক'ব নালাগিছিলে। হয়তো 50 বছৰ আগৰ কছাৰীবিলাকক গ'লে পাহৰি গ'লহেঁতেন, এক গিলাচমান আপং খাই পেলাই। আৰু এই আজি এই কছাৰীবিলাক নাই, আজি এই কছাৰী নাই। এছেম্বলি ইলেকশ্যনৰ আগত ক'লে MLA কেণ্ডিডেট বিলাকে আমাক জিকাই দিয়ক, আমি ভূমি পাট্টা দিম। সেই একে MLA বিলাকে এতিয়া কৈছে বড়োবিলাকত ভূমি পাট্টা দিব নালাগে, ৰাস্তা ঘাট বনাব নালাগে, তাত কাৰেণ্ট দিব নালাগে, স্কুল গঠন কৰিব নালাগে। তেনেহ'লে আমাৰ ৰাস্তা আমি লোৱাত কি ভুল আছে? আমাক যদি এনেকৈ কৰে আমাক পৃথক কৰি দিয়ক। যদি আমাক আপোনাৰ মৰম কৰিবলৈ সাহস নাই, সন্মান দিবতো আপোনাৰ সাহস নাইয়ে আমাক। আমি আপোনাক যুগে যুগে সন্মান দিলো, আমাক 1 কিঞ্চিত সন্মান দিব নোৱাৰে, মৰম দিবলৈ সাহস নাই। তেনেহ'লে আপুনি আমাক ধৰি ৰখাৰ কি যুক্তি আছে? আমাক বিদায় দিয়ক, সেইটোৱে সবচে ডাঙৰ সলিউশন। কিন্তু আমি কথা দিছো, সিদিনা কোনোবাই লিখিছে ফেচবুকত মোৰ বিৰুদ্ধে, এইবিলাকৰ টিভি বিলাকত কিয় বজায় কিয় নবজায় বহুত কথা লিখিছে। কিন্তু টিভিত বজাওক বা নবজাওক, আগতো টিভি নাছিলে তথাপিতো বড়ো আন্দোলন চলি আছিল, পেপাৰ নাছিলে তথাপিতো বড়ো আন্দোলন চলি আছিল। কিয়নো বড়ো আন্দোলনটো টিভি ৰেডিঅ'ৰ লগত নহয়, বড়ো আন্দোলনটো বড়োসকলে জীয়াই থকাৰ এটা আকাংক্ষাক লৈ পেলাই এটা সংগ্ৰাম। এই সংগ্ৰামটো মিডিয়াৰ লগত নহয়। আজি গুৱাহাটীৰ কিছুমান মিডিয়া, আমাৰ শোণিতপুৰ বা এই অঞ্চলৰ মিডিয়া যিবিলাকে লিবাৰেল এটা দায়িত্ব লৈ আছে, সমস্যাবিলাক উত্থাপন কৰি আছে, সেই সকলক হঠাৎ কৰিবৰ কাৰণে কিছুমানে ফেচবুকত লিখিছে ইহঁতৰ নিউজবিলাক দিব নালাগে। আজি চবৰে হাতে হাতে এণ্ড্ৰইড মোবাইল আছে, ইউটিউব চেনেল আছে, সব আছে। আপুনি কিমানক বাধা দি ৰাখিব? এইটো বাধা দি ৰখাটো ভুল হ'ব। এইটো হ'ল আমাৰ বাস্তৱ। আজিৰ বাস্তৱটো হৈছে অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰে আমাক ন্যায় দিব পৰা নাই। এই কাৰণে আমি সংগ্ৰাম কৰিছো, এইটো হ'ল বাস্তৱ। আৰু এই বাস্তৱটো কোনো লুকাই ৰাখিব নোৱাৰে। সেইকাৰণে আমি চৰকাৰক আহ্বান কৰিছো, অতি শীঘ্ৰে 2019ত কোনোবাই যদি সমাজত আহিবলৈ বিচাৰিছে, অতি শীঘ্ৰে বড়োলেণ্ড সমস্যা সমাধানৰ কাৰণে কাম কৰক। আমি জিকিব নোৱাৰো, কিন্তু আমি হাৰাব পাৰো ৰাইজ। আমি জিকিব নোৱাৰো অকলে, কিন্তু আমি হাৰাব পাৰো। XYZ যাক ইচ্ছা কৰে আমি তাকে হাৰাই দিব পাৰো। টকা পইচা থাকিলেও লাভ নহব। আমাৰ মাজত কিছুমান দালালি সৃষ্টি কৰিছে, গাঁৱে গাঁৱে এৰি দিছে। এই দালালি বিলাক একো কামত নাহিব। আগতো কামত অহা নাই আমাৰ লগত, এতিয়াও কামত নাহে। সেইকাৰণে যিখিনি সময় বাচি আছে, এই সময়ৰ সৎ ব্যৱহাৰ কৰক। মই সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়াকো আহ্বান কৰিছো, আপুনি জাতীয় নায়ক, জাতীয় সংগঠন নেতৃত্ব দি আহিছে, জাতীয় সমস্যাবিলাক বুজি পায়। আজি যদি ৰাজনৈতিক এটা ৰাষ্ট্ৰ পৰ্যায়ৰ দলৰ নেতা হোৱাৰ লগে লগে ক্ষুদ্ৰ ক্ষুদ্ৰ জাতি সত্তাবিলাক যদি পাহৰি যায়, ইয়াতকে দুৰ্ভাগ্যজনক একো নহব।
নিজৰ 5 বছৰটো আপুনি ভালকে পাল কৰিব 5 বছৰৰ পিছত কিন্তু ইতিহাসটো আপোনাৰ ওপৰত লিখা আৰম্ভ কৰি দিব সেই ইতিহাসত কি শব্দ বাক্য ব্যৱহাৰ কৰিব এইবিলাক কিন্তু আমি গ্যাৰান্টি দিব নোৱাৰো আমি ক'ব নোৱাৰো সেইকাৰণে সাজু হৈ থাকক ৰাইজবোৰ 1 নম্বৰ লামাया जाहैबाय सोमावसारनाय ओंखायनो जों सोमावसारदों सरकारा जोंजों रायलायाखै नङा रायलायदों रायजोफोर अफिसारफ्राबो खनले रायलायदों जुलाइ मासनि 5 अक्ट'आव ट्राइपार्टाइट टक जादों दिल्लीयाव नोंथांमोना नुदों पेपाराव टिभियाव होम मिनिस्टारा फैनानै बुंदों जे नोंथांमोननि जेंनाखौ सल्भ खालामगोन जों बुंदों नोंथाङा समाय गैया सासे होम मिनिस्टार 100 कोटी मानसिनि होम मिनिस्टार सासे मन्त्रि हो जोंनो जायजों जों थाब रायलायनो हायो बिथाङा बुंबाय मन्त्रि होलायलाय आंनो रायलायगोन जुलाइनि मास मोननै खावसेनि उनाव जोंनो रायलायनो गोनांमोन मास मोनथाम जाबाय दाबो रायलायाखै ओंखायनो जोंबो जिरायना थायाखै रायजोफोर बे राजनितिनि मानसिफोरखौ बारा बिश्वास खालामनो हाया जोंहा जोंनि लामाखौ जोंहा क्लियार खालामनांगोन ओंखायनो मास मोननै खावसे जोबासावनो जोङो चिरां जिल्लायाव दाख्लै सुबुं दौमा लादों सुबुं दौमा लानाय लोगो बाध्य खालामदों बिसोरो माथो जिरायना थायाखिसै बिसोरलाय होननानै लोगो जोङो दिनै घरामारियाव लाफिनबाय आरो बिनि उनाव बाक्सा उदालगुरियाव जागोन नभेम्बराव दिल्लीयाव जागोन जोंनि जेंना सुस्रांनायनि मोनसेल' लामायानो जाहैबाय सोमावसारनाय मानोना जोंहा नांगौ बायदि एमएलए मन्त्रि गैया दिनै बिदर्भआव 10 जन एमपि दङ बिजेपिनि बिथांमोना बिदर्भ रायजो दागोन होननानै एमपि जानानै फैबाय लिरना होलायलायबाय बिदर्भ रायजोखौ दायाखिसै गुरखालेन्डआव मा जाखो गुरखालेन्ड होगोन होननानै लिरना होनानै बिथांमोना एमपि जाबाय मन्त्रि जाबाय दिनै गुरखालेन्डखौ होआखिसै जायनि थाखाय दिनै गुरखालेन्डआव सोमावसारनाया गोख्रों जाबाय 7 मानसि थैबाय दानिया सोमावसारग्रा लिडारफ्रा एफा एनै गोरोन्थि खालामबाय हिंसा खालामबाय बेखौनो चार्ज लानानै गुरखालेन्ड मुभमेन्टखौ सिनस्रि सिफायनानै दोनबाय बिसोर दा नंखायनो रायजोफोर दिनै जोंनि फाफ्लियाव फैबाय अल इन्डियायाव सोर मा जागोन मा जाया सोरबा रायजो मोनगोन ना मोना जों मिथिया दिनै अल इन्डियायाव रायजो बिग्रा मोनसे सोमावसारनाय थांना दंबा बे बड'लेण्ड सोमावसारनाय आरो जों बेखौनो हास्थायदोंमोन जे मोनसे समाव फैयै जोंनि सोमावसारनाया ओरैबायदि महर लानांगोन जाहाथे इन्डियानि मानसिफ्रा जानायनि लोंनायनि साननायनि हनायनि बड'लेण्ड सोमावसारनायखौ जाहाथे नुयो साननो गोनां बाध्य जायो दा सोरबा बिथांमोननि गोजाम लिडारफ्रा बिजेपिनि रायलायहरदों जे नोंथांमोनजों रायलायनांसिगोन माबानांसिगोन जोंबो दनसायगासिनो दङ जानला मानलाजों जानाय नङा एबार जोंहा एनडिपिनि गाहाय नेहाथारिया दा बुंगोन जोंबो जेखौ साननानै दोनखादों बेसेबां खारग'नो बिसोरलाय थांनाय इलेक्सनाव इन्डियानि देरसिन पार्टी बिजेपिया गावसोरनि इलेक्सननि फोसाव बिलाइयाव मेनिफेस्ट'आव लिरनो गोनां जादों जों पावाराव फैयोबा बड'लेण्डखौ जेंनाखौ फोजोबगोन नैबे 5 बोसोराव बिसोर जेंनाखौ फोजोबाखै उनाव जुदि जोंनि मदद नांगौबा ओइबार जोङो लिरना होनायजोंल' जानाय नङा जोंनो भारत सरकारा बिथांमोना जों बिश्वास खालामनो हानाय रोखोमनि खामानि मावग्रोना देखायनांगोन अब्लासो जों बिसोरनो भट होगोन नङाबा जों होआ थारमाने रायजोफोर गिबिया सोमावसारनाय नैथिया जाबाय राजखान्थियावबो जोङो खौसे जानांगोन रायजोफोर इलेक्सन फैदों सोरबा बायदिसिना फैनानै बुंफैगोन जाय जि बुङानो मानो जाय जि आफाद मावानो मानो सोमावसारालासिनो बर'फ्रा सिबिं गरसेबो मोनाखै रायजोफोर बिजि थसेबो मोनाखै ओंखायनो सोमावसारनायजोंनो राजनितियावबो थांफानांगोन जों बयबो खौसे जानांगोन रायजोफोर दिनै एनडिपि प्रग्रेसिभ एनडिपि मोननैबो खौसे आफाद हिसाबै खौसे जायाखै नाथाय बिथांमोना ज' गभर्नमेन्टजों सावरायबाय जोंनि थाखाय मोजां खोथा जोंहा फिसा मोनसे हान्जा थाबोदों बाहेराव बेखौ लानानै माखासे सोंलु जादों ओंखायनो जों बिथांमोनखौबो खावलायदों जे बिथांमोनाबो सावरायनायाव फैनांगोन दिनै मानसि खावगोन बहाबा सोरखौबा गावथारनानै होगोन माबा माबि खालामगोन बेजोंथ' भारत सरकारा डिसिसनखौ लानाय नङा नाथाय जोंहा सावरायनाय बायदिसिना जेंनाफ्राव खहा जागोन बेफोर खोथाखौ बिसोरबो साननांगोन दिनै माखासेया जेलाव दङ दाखालि बावै नोंथांमोना खोनादों फासि होनायनि खोथा ओंखारबावबाय बेखौ लानानै चिरांनि सुबुं गौमायाव जोङो सरकारखौ वार्निं होदों वार्निं सिदा होदों जोङो बिथांमोनखौ जे दिनै बिथांमोना फासि होनायसिम थांबाय नाथाय जोंनो न्याय जि होनांगोन थार बिजिरनाय जि होनांगोन जास्टिस जि होनांगोन बे खोथाखौ सानाखै ओंखायनो जों बुंदों दिनै जोंनि सोरबा संग्रामिखौ जुदि बिथांमोना
बे लेभेलाव लाङोबा जोंबो बिथांमोना जे जोंनि 5,000 मानसि बुथारबाय बेखौ जोङो कर्टआव लाबोनांगोन होननानै आरो बे कर्टआ आसामनि कर्टआ लायाबा मा जानो सुप्रिम कर्टआव लाबोगोन सुप्रिम कर्टआव लायाबा मा जानो इन्टारनेशनेल कर्टआवबाबो लाबोनांगोन जों बिनि थाखाय रेडि जानांगोन रायजोफोर जोङो रावजोंबो गंलायनाय नङा दा बिदि होनानै आं सोरखौबा सिलाय लानानै गावलाबायनो हिंसा खालामनो थिनाखै रायजोफोर हिंसानि फिथाइया हिंसायानो जायो जों हिंसाखौ नागारनांगोन आन्दलनाबो जिउ थायो रायजोफोर दिनै जोंनि आन्दलना बयजोंबो लासै लासै अनसायजाबोनो हमदों सारा इन्डियायावनो मोनसे पपुलार आन्दलन जानो नागिरदों अफिसारफ्राबो दिनै बाख्नायनो गोनां जादों जोंनो पारमिसन नङाबाबो आन्दलन खालामनो होग्रा मोनसे थासारि फैबाय दा बेखौनो जोङो खाबु लानांगोन गोबां जायगायाव दा नंखायनो रायजोफोर बे आन्दलनखौ डिसिप्लिन सोरबाया जंखायनो हानाय बायदिसिना बुंनो हानाय बड'लेण्ड मोनागौमानि मालाया जोंखौ गाज्रि आखल दिन्थिदों जोंहा रावखौबो दिन्थिनाङा खाथि खालायाव थानाय मानसिफोरजों मोजां सोमोन्दो दा रायजोफोर मोजां सोमोन्दो लाखि राजखान्थियाव जोङो खौसे जानांगोन आरो बिनि उनाव लास्टआव थामथि जोंहा खोथाया जाहैबाय दिनै जोंनि गेजेराव दिनै गुबुन गुबुन हानजायाव बारस्लायनाय मानाय गोबां मानसिफोर ओंखारदों ओंखाम गैया माइरं गैया बायदिसिना साख्रि बाख्रि गैया होननानै लाइमोनफ्रा गुबुन गुबुन पार्टिफ्राव जाय पार्टिफ्रानिखि जोंखौ थगायो सोबख'यो बेफोराव थ्रोब थ्रोब हाबदों बेखौ खिन्थु साबधान खालामनांगोन रायजोफोर जोंनि सुथुरनि गोसोआ सोलायाखै जाय जोंखौ जिनाहारि खालामदों जाय जोंखौ न' बां सावदों जाय जोंखौ बुथारदों जाय जोंनि फिसाफोरखौ जेलाव सोदों जोंखौ बेंगुरा खालामदों बे मानसिफोरनि गोसोआ 1%बो सोलायाखै जोंबो थिग थानांगोन रायजोफोर दा ओंखायनो जोङो थिग जानांगोन मालाया जोंखौ गावस्रा होगोन जों गावस्राना गावस्राया मालाया जोंखौ खैसारि सागोन जों खैसारियाव गोग्लैना गोग्लैया 50 बोसोर जों मालायनि सानाय जियाव गोग्लैबाय जों बयबो सिमाय खिरा लानांगोन जोङो दिनै रावबो मालायनि सानाय जियाव गोग्लैया जोङो गावनि लामाजों थांगोन जोङो बेखौ जोङो थिग खालामनांगोन रायजोफोर दा बारा गोलाव बुंला आङो रायजोफोर सोमावसारनाया थांबाय थागोन आं गोसो गोरबोनिफ्राय सनितपुर बिश्वनाथ आरो उदालगुरिनि बिसेसके जोंहा धेमाजिसिम दंफैयो बेवहाय लिडारफोर बयखौबो आङो साबायखर बावदों जे नोंथांमोना दिनै फैनानै बे हाबाफारिखौ साक्सेस खालामबाय दा सनितपुर हिसाबै फैगौ जानुवारियाव पन्चायत इलेक्सन जागोन होननानै बुंदों गेजेराव जों खननै खनथामसो सरकारनि मानसिया रायलायबावगोन जोङो बिथांमोनखौ नारसिनगोन जुदि बे नारसिननायाव जायाबायदि मोनोबा आरो जोङो बेवहाय गिलु बालु सोमावसारनांगोन कारना जाहैबाय गोदो खोनादों जोङो बिसि जानाय बिटिसि जानाय समाव बे हाग्राबारियाव मानसि गैया होननानै सोनो होआखै बिसोरो दाबो बेखौनो माथा मारिगासिनो दङ ओंखायनो जों लिडारफोरजों बयजोंबो रायलायबाय थादों ओइबार माबा मोनसे सुक्ति जायोबा बयनिख्रुइ गोनांसिन एजेन्डायानो जाबाय सानजानि सिमाखौ नारनांगोन जोंनि आबै आबौनि हा बियो सानजानि सिमाखौ नारनांगोन ओंखायनो आन्दलना हरै जा सानजा आन्दलना जोंहा खनले जानांगोन रायजोफोर गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन जानांगोन सुथुरखौ जोङो फेजेननांगोन बोलोजों नङा सोलोजों नङा मेलेमजों नङा गोसोजों जेरै हाया जेरै जोङो सुथुरखौ दुर्बल खालामनांगोन आरो बिनि थाखाय जोंनो सोमावसारनो नांगोन दिनै नैबे जे रायजोआव जों रायजो जादों बेवहाय नाय जोंजों जुजिनानै सोमावसारफानो हाग्रा बेवहाय रावबो जोलै गैया बेवहाय दा नंखायनो रायजोफोर जोङो बेखौ जाहाथे सिदा जायो खोथाखौ सानो गुबुन मोनसे खोथा जोबथारनायाव बुंनो नागिरनाया जाबाय बड'लेण्डखौ बोरै बरायनो नागिरदों रायजोफोर बड'लेण्डआ दिनै नङा गाबोन जागोन नाथाय बड'लेण्डखौ बोरै बरायनो आंनियाव मोनसे सोंलु फैदों जि सनानि बड'लेण्ड जिखौ लानानै रोजा बोसोर आर'नाइ खाम सिफुं जथा लानानै जोङो सेरजा सिफुं लानानै रायजो जागोन होननानै थिग खालामदों अनलायनानै ग्रोम बिदा फंबाय नों दा नागार आं दा नागार राव थुनलाइ हारिमु लानानै बुहुमनि बिखायाव रायजो जानो होननानै जों सोमावसारदों पुलिस मिलिटारिनि गुलिखौ जोङो नेवसिजों बे सनानि बड'लेण्डखौ बोरै बरायनो रायजोफोर नोरजिया जौ फाग्ला जानानै बरायनो जुवा गेलेग्रा तिर गेलेग्रा जानानै बरायनो लेखा फरा नागारनानै आदुवा जाम्बा जानानै बरायनो नोरजिया मोनसे गाद्रा गुद्रा हारि जानानै बरायनो ना बोरै बरायनो जों बड'लेण्डखौ जुदि बेबायदि जायोबा गाबोन बड'लेण्डखौ मोनखांनायनि उनावबो जेरै दायो बिटिसिआव बिनि ठिकादारफ्रा सोरबा मारवारि माबा माबिया जाजोब्बाय जोंनि बड'लेण्डआव मालायासो जोंनि सायाव आरोबाव मै होनानै जागोन दा नंखायनो रायजोफोर नैबेनो राइट टाइम रेगुलेसना मानि थाखाय जायो बिग्राय हांनाया सोलायनायनि थाखाय जायो आरो दा जों सोलायनो नाजानांगोन
गोदोनिफ्राय नाजाबोबाय हायाखै ओंखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों जेब्लासिम बर' रायजोआ डिसिसन लाया जों जौगारबाय जोङो बायदिसिना खोमसि फोथायनायखौ दिनैनिफ्राय बावगारबाय जौ जुवाफोरखौ जोंनि गामियाव जानो होला जों सोद्रोम समाज जागोन ख्रिस्टान जा ब्रह्म जा बाथौ जा थानसालिखौ चार्चखौ मन्दिरखौ जों मोजाङै सिबिगोन अनलायनानै रायजो जागोन होननानै थांखि लाया अब्लासिम जोङो हारिया जौगानो हानाय नङा गोदो गोदाय जोंनियाव गैयामोन आइजोफ्रा ना लायो ना गुरो माइ गायो जि दायो ग्रोम ग्रोम संसार जायोमोन दायो लामा लामा नुनानै भिक्षाया गावो आइजोफ्रा दखान होनो नांबाय दखान होनाया दखना फाननाया जेबो नङा अन्थाइ बुग्राफ्राबो आइजोसो जौ फाननायाथ' जौ फाननाय अन्थाइ लामा लामा बानायनो अन्थाइ बुख्रुबग्रायाबो आइजोफोरसो जाबाय नुनानै दुखु मोनो हौवाफ्रा जौ लोंनानै गोग्लैनानै थायो सेंग्राफ्रा सान्दुं गोसायाव केराम गेलेनानै थायो आरो आइजोफोरा सान्दुं थिं थिङाव अन्थाइ बुख्रुबो गावनि न'खर संसारखौ सोलिनो थाखाय बेजों बर' बड'लेण्डखौ बरायोबा जानाय नङा रायजोफोर ओंखायनो बयबो सांग्रां जा रायजोफोर जोङो हादोरावनो था जेरावनो था बे जोंनि हा बिनिफ्राय आरो जोंहा हानायनि खोथा गैया बेवहायनो जों जुजिनानै जुगे जुगे रायजो जानांगोन जोंनि गामिखौनो साबना हामना गामि खालामनांगोन जोंनि समाजखौनो बयनिख्रुइ सोद्रोम समाज खालामनांगोन जोंनि गथ' गथायखौनो आखल गोनांसिन गथ' गथाय खालामनांगोन सोरबा दिनै मटर साइकेल सालायनानै बहाबा सौग्रावनानै थैदों जौ लोंनानै सौग्रावनानै थैदों हिनजावसा जा हौवासा जा बिमा बिफाया रांखान्थियाव दुर्बल जानानै गोदाव सोराव जानो हमदों बेफोरखौ खिन्थु कन्ट्रल खालामनांगोन रायजोफोर कन्ट्रल खालामनांगोन लेखा फरायनायखौ गोसो होनांगोन दा गोबां खोथा दङमोन आं बुंला जोंहा दैदेनगिरिफ्रा बुंबावगोन रायजोफोर लोगो मोननानै गोसोखौ थुलुंगाखांनाय मोनदों जोङो बेखौनो सानदों जे बे सोमावसारनायखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनांगोन आरो दिनै बयनिख्रुइ मोजांसिन बोथोरा जोंनियाव फैबाय मोनसे समाव एनडिपि एबसु नायलायनो हायामोन बिएलटि एनडिपि नायलायनो हायामोन दिनै जोंनियाव मोनसे थासारि फैबाय जोङो दिनै गासैबो जोंनि दुखु मोननाय खुद्रिनाय गावजों गाव गाराय जालायलायनाय जखम जालायलायनाय बेखौ बावनानै बर'नि सार्थ'आव जोङो खौसे जानो फैदों आरो खौसेया दिनै जाबाय ओंखायनो दिनै आइ आफा रायजो राजा बयबो ग्रोम ग्रोम ओंखारनानै जेरैखि जाया बर'नि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानानै दावगाबोनांगोन रायजोफोर ओंखायनो उननि सोमावसारनायफ्राव बयबो बाहागो लानांगोन खौरां बिलाइयाव ओंखार सेंग्राफोरखौ आं जेरावबो खावलायबोदों जायफ्रा लेखा गोरों फेसबुक टुइटार माबा माबि थुबाय थायालासिनो जेला सोमावसारनाय जायो 10 दिन गाहाम सोमावसारनायनि पस्टखौनो आलादा आलादा खालामबाय थानांगोन बयबो हिन्दी रोंगो इंग्लिश रोंगो नरेन्द्र मदिया फुङाव नायोबा बिनि टुइटाराव जाहाथे फार्स्ट बड'लेण्डखौनो नुयो राजनाथ सिंह बिनि मबाइलखौ खेवनाय लोगो लोगोनो व्हाट्सएप टुइटाराव जाहाथे बियो बड'लेण्डखौनो नुयो बेबायदि खामानिखौ जों मावनांगोन मोनसेजों नङाबा मोनसेजों ओरै नङाबा ओरै लामाया कुनु बन्द जायाखै रायजोफोर आरो गुबुनखौ जेबो गिनांगौ गैया जों जोंनि मोन्थाइखौ बिनायाव जोंनि हायाव जोंनि आबै आबौनि हायाव जोंनि रायजोआव जोंनि हादोराव जोंनि बुहुमाव जोंनि मुलुगाव जोंनि अधिकार बिनायाव लाजिनांगौ गिनांगौ फासयनांगौ जेबो गैया बेवहाय बे आंनिसो खोथा आंनि खोथा बियो आं रावनिबो गिनाय सानाखै रावखौबो हिंसा खालामाखै दा बे खोथाखौ बुंबाय रायजोफोर रोजा रोजा साबायखर बावबाय आं बेखिनिखौनो बुंनानै खेबसेबाव फिन बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ बावनानै आरोबाव लोगोसे दा थांफिननायाव जाहाथे बयबो मोजाङै थाङो बिनि सिगाङावनो आं खावलायखानानै दोनदों आरो साथामसो जोंहा गोनां दैदेनगिरिया गोनां खोथाफोरखौ लानानै बिबुंथि लाखिगोन बेवहाय जाहाथे नोंथांमोना बयबो खोनासङो आं बेखौ खावलायबाय दा जोबथारनायाव मोनसे स्ल'गान होनानै फोजोबगोन बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय जय